cái đó passenger mana enggak terima baik mana magilena klasik Sirigana teng kaya kemali apa nama senokan sih 2v4 bootcamp barlabain dong nah ada nah bootcamp nah 2v4 nah baru kadang dong aja ini deh kadang nó dưng dậy Banggai terwak mà về hút thuốc thì nó pop boy nama itu oke mas biji mà yêu sư không muốn đấy trophy bahasa Indonesia ang beli tip tutul ya lihat maman sih ayo ada ruin sound bat nali lang Geleyw kena Geleyw apa nong baru belum Allah sampai saya mata botol kan level kelas sang terbaik yang pilih ngonsep pintu biji में खार जब बली सर ayu ini mi no gun oh भाई सिंग ओवर रन गया सिंग ओवर मोनबाय आंबो भाई मैं फर गईले सिरि जाबाय क्या सिरि थार माथो ओइ नोंसो लादो dengar ओइ ने ada apa nih माबा सिगां आं फाय nih चाले apa ơi bột sự Sui mẹ sao gì câu vậy ơi reload gì câu nào là yo heal karo ra Yuna phải gì à nó mà biểu các cái nó pakai ang bertingku Lima teman. ya
बेबो करबासखौ मारै जायो नायना सोगोन होनबाय माथो इबो लगायो सोर टिंकु अ F1 आव पक नायनोबो F1 लाबो गय गोसोंलायनाङा दे गय बुस्थु एम्फौर दोङो एम्फौर मोनाखैबा दङ मोनला जोब्बाय अमा सिलेक्ट नांगौ हो हर सिलेक्टखौ माबा गोमसार फै गेलेनि फै गोमसार सबको पेलुंगा गेलेनिफ्राय कास्टम जानाय नङा बायदि दिनै र' गारनाय थाखो ग्रासलेण्ड थांगासिनो आयौ अ बावगारदो सानदे थांगासिनो कब्रानि बार्थडेआव दे गेलेथ'ना थांसै बेखौनो मोनाखै आं फाग्ला बेखौनो मोनाखै बिजिया एमआई डाउनलड खालामथ'वाखै ब्र माबायाव प्ले स्ट'राव हायबासो खालामगोन कास्टम जागोन ब्र गेलेयोबा बानायगोन मानसि बुरजाबासो मोजां जायो मानसि खमबा जाथारा होआ फैबायथ' अके दे दसे थाथ' होमबा बानायगोन मैया थखा होबायना कारेन्टआ साला गय गाबाय थादो बे आयौ डेन्जार माथो साउन्डआ डेन्जार नाङालै आंनो स्नाइपार कामालफ्रासो डिस्टार्ब तामुल मेन दा बानायथ'नङा ब्र दे बानाय हो दे कास्टमार ओइ नै बट थोद ब्रान एम्फौरखौनो गंनै लानोसै नामा अमा सावहैनो थां सावहैनो थां गंनै लायो एम्फौरखौनो गंनै लानोसै माहाजन मानु 11:30 दे बानायगोन दे फै लोगो लाना फै गुड मर्निं अमा राहुल भाई गुड मर्निं भाते खाबा पावनाय भाते खाबा पावनाय एम्फौर दोंसि बुट गेमनि हिगावैनोलै थौ जय गुमादिना जय थैंक यू ब्रो डट दं एक्सट्रा अरे डट गया हलोसो गारिनि खामानियानो गैया नियाव जेन'बा गारिनि खामानियानो गैया होनदो जेबो खारलाबायबानो तीर्थजीत हाय ब्रो हेलौ
Good morning guys. मैया हिजारमोनलाय माबायाव फाइटफोरा देखायजोबनो हादिया मैया कास्टमार मैया माथो स्ट्रिमानो प्राइभेट जोंना बन्द खालामना दोनदों प्राइभेट खालामना आं नायनो मोनदिया ओइ फाग्ला मैया टिंखौ उनावसो दंमोन आं गेलेबाय थाबा ओइ सानसे गेलेनो मोनाखै पिंबो मोजां मोना जाबाय 1v2 खालामजाबाय करबासो नायगासिनोमोन ना लास्टआव थांहैदोंमोन इजि हाय फाइट खालामनि थांगासिनो ओमफ्राय थांगासिनो बुट गेम खालामनो पिंआ जालायबाय 200 हिनजाव लायाखै नामा आसोल होद फाग्ला दानो हिनजाव लिङो लनजों सोलागासिनो दानो हिनजाव लायो नामा माथिं आदा नों पाबजि इन्डिया सोबाय नामा सोआखै सोबथ'वा प्लेस्टराव हायबा सोगोन जमानो ओइ सिंथिं नायलाय सिंथिं थानानै Watch out! सिंगाव नायबाय खोनादोंमोन स्कट फैगोन दे जोनाव सोलागासिनो मानसिफ्रा मा बेनोथ' Mark the location. मासे लेथ्रा बिलाय उन्दुना दंबाय थायोमोन नुस्लाबदियानोखा आङो मायावबा थाखो दा अके बरिया बट थेंक इउ मोजाङै बिरनाय बायदि नुगासिनो ओंखार पिंआ फाग्ला एबार बुट गेम ओंखारनांगोन Top shot or what? अरे भैया गोडेक्स अले गोड का नाम लेता है हेलो कैंपर गोडेक्स क्यों नहीं से अब मैं कैंप करेगा तुम लोगों को मोजा गाव खाबाय थैंक यू ब्रो जाखाबाय जोंना सासेखौ फाग्ला आं एनिमि नायहरनो खोन्थाबाय थादों मार्क खालामबाय थादों उनाव फैना होदों ओइ सिङाव नायलाय अन्थाइथिं खारबोदों नामा इथिं नङा राइट नुवालै राइट सेनगाव नुवानोखा आं एनिमि नङा खोमा दे नङाबा अन्थाइनि उनथिं थागोमा बोयो केयारफुल द्रपआव थानानै स्पट खालामनो खस्थ' जायोलै गेम खालामना आंथ' मैया 1v4 लागासिनो बुट गेम ओंखारनानै रेकर्ड खालामलागासिनो आङो दा रुम गेलेबा आइडि हर अके ब्र गब्लं होजोब फोथाय गेलेया नामा ना नोंबो ग्रासलेन हाय अमा हेल' बिरफुं गावलायबाय नै ओइ गारि गावफ्लाय गरनै नांदो गरनै बोर गोमाखाबाय कम्पाउन्डआव थादों खोमा अपेन थांनाङा दे हायो स्कपिन खालामलाय बागिया बेयाव दं खोमा ओइ बे मा लामानिया स्कुटारसो खोमा खारबाय बिसोर इयावना माबा हरदे खारबाय स्कुटारसो अमाया गुन्दै मोनजायाखै गाइस अमाया गुन्दै मोनजायाखै आंखौ नेसिगोन माथो बिसोरलाय
Moiki koribo parimikia. Ayo goथौ नामा गोथौ नङा दा रुमाव आइडि हर ग्रुपाव हरगोन ब्र ग्रुपाव ओइ दङ फाग्ला गाव जाबायलां ओपन दे ओपन ड्राइ जाबाय अमाया लावबाय Yang tapi cuma salah beda. Murah 92. Mapping. Oi. 92. Yo no. Reload. Reload. Theideuraनो थैनोसै yon. Ayo. Rah. Santi. Ini. Sayawसो गावलागासिनो आं उन्दुना दङ shotgun लाबावोलै फाग्ला दासिमबो आया ओइ 6 मान गारखो जाम्बालाय ओम दोङो अके excellent work but ei kita no basile moi mari yon nagasino nama stream ka night माबादों निउ नायगासिनो दं थैदो रिजर्वेशन हरना दोनदों एसे सरदो बिखा गलायगोन दानि फ्राइडियाव उन्दुनानै गावबा फाग्ला आंना दहाय बिदि थैदों उनथिं जि मानबाय फैदों आं एनिमिनि साउन्ड ल'सो खोनादों मानबायनाय होजाबायबो ओमफ्राय बिखा गलायगोन दा बादावगासिनो Doraemon panda mayawa gawasin Colonel signa sakinen sedang ma Ryzen D8G nama doain nudaman ang YouTube Colonel नागिरगासिनोमोन आं Redmi Note 7 नि थाखाय अग्नियानो मोजां बेलेग गैयानोखा Ryzenआ माबानिसो Proनिसो 7 Proनि audio use kamera nङो माहाय 90 fps को माया इनेबल खालामनो माबाजो कर्नेल जो जों हायना आं जेबो सेट खालामाखै नायाखै नोंथार' ओइ माने आंना
इन माबा इन बिलाव 60 fps होखायोना बेनो आरोना गासिबो अ बाखि कनस्टेन्ट ल'सो इन बिलाव थाखाबालाय मानो नांगौ ओंखायनोथ' नङा माने नायखायाखै आं ओंखायनो कनस्टेन्ट ल'सो नांगौ आंनो आयो बडि शट स्प्रे हर ओइ थैबाय आरो कथाय बाबा कथाय आं सायाव अन्थायाव बारसै दंजोबो बिसोरो ओके ओम versus खारबाय ओम जनाव आरे खारदो जनाव नङाबा सेस जागोन नोङो उनथिं बार गैला थैबाय जनजों हो किलखौ बरिया राम नाम सत्य है ब्रो बीजीएमआई ना बीजीएमआई नङा ब्रो बीजीएमआई नङा ब्रो नङा lower graphics setting to improve game placement okay yon फैबाय नै क्रेटसो मोनलागासिनोलै र' प्रिमियाम मोननै मोनदों माथो आङो मोनसे क्लासिक मोनसे प्रिमियाम नायनोसै मा मोनो जै अमा डिनारनि प्रिमियार नोंनि नाम लाबा मा मोनगोन बानायनोसै नामा र' दसे थाथ' र' जै अमा डिनारनि मा मोनगोन मुखा सोंबाय एबार इयननि लाखौ नायनोसै एबार हेल' इयन एबार इयननि लाखौ नायनोसै प्रिमियाम क्रेटआव मा मोनो टेम्परा ओंखारना होदो ओइ जै माबायाव इयन बाबानि माबायाव बेटेलग्राउन्डआव बेयाव एसकेएसनि बया बोराय स्किन दङ बाल कालेक्ट खालामनानै नाय मायाव ओइ बाग बीजीएमआई बेटेलग्राउन्डआव बीजीएमआई दा रुम जागोन ना जाया जागोन रुम जागोन गेलेयोबा लाइभ दङ लाइभ सेनक नाङालै खनसे माबाखौनो लाइभ ना मा इलांगोन होनदों एरिंगनेल रिप्लाइखौनो होना इलांगल वाट बोख्लायनायसो थांदो र' गाइस गुदुं जाबाय आंना माबाया डिभाइसआ माफों लाइभ होदों र' माजों अके माबा टार्निप टनि भाइ र' दसे नेटवर्कनि उनाव कास्टम मोनसै हा खोनायाखैलै नोंनालै लेपटप थाबा मोजां जागौमोन होनदों लाइभ होनो केपचार कार्ड बायनानै लानानै मोनसे अभी भी सुनाई नहीं दे रहा बे
Hello. बिराद ल' फैदों नोंना साउन्डआ भइसआ प्लेननियासो गोसासिन Military. Mia. Iyo गेलेबाय बा बेयाव 16 जन बया बटबाल सासे Hey, military बारनांगौ बिरसां मा मबाइलाव गेलेयो Okay. माबालै Redmi Note 7 बिरसां नायाखैमोन आं बिरसां ब्र' Redmi Note 7 सो आंना iPhone 11 sorry iPhone 13 Max Pro खौ नेगासिनो Impressive. iPhone 13 Pro Max खौ नेगासिनो मा अफलाइनसो माथो मानसिया अरिअ'सो लांदों आंनिया जयस्टिकखौ होबा मोनखौ मोजां गेलेनो जाबाय आंना गुदुं जाबाय डिभाइस गुदुं जाबाय आंना Device गुदुं और what? ऐसा लगा रे फैनाङा ओइ फै आंदो फै र हेल्प खारबो all back come हाया गारबाय सेस मायाव दं गरसे नांबानो थाबाय फैबाय सिङाव र थांगौ ओइ दंबावो Đây này, này nó đúng không phải? I am bot killer Nó đúng không phải? Rồi, hết lần Rồi, hạp nào đây được? Hết được gì? Ok. Ơi, boriya Ăn người thế này. Ơi, sao đi được? Muriel sana. Haya Zero nawanan gini ke Zebah ada zebahan sih Zakhangbai nama saya kili Number I'm out. Need ammo. Oi ledung icin ini Hai, mau nang gor yo. Oi singo fe Oke, oi, ang deh, real, oi, dar, ayu, satar bay, uji lawan jagoan, DBS ni ngurusin ang dia kayak, Harus mereka. से क्या गुंडा बनेगा रे तू यार कितना को बन Sudah orang. drink dong na Hai, Dad. Ro MRS adis nama saya bilang Mercedes na MRS des hey
सिगाङावनो हरा मोनसे लिंहरबा M16 बटसो अमाया सावजाबाय गाइस अमाया सावजाबाय ओइ गावबाय सायाव क्लियर बल ओके मोजां इयुना सावजागोन नालाय भइसनो थिगानो दङ माथो आंना जेबो माबा खालामाखै दं थिग गैया हा फिसा होगासिनो थिग गैया लासै खोनादों हाबाना I'm खरा out. निसिना Need ammo. ओइ बाल हयना नङा माइकखौ खुगायाव सोना ला आं बायदि स्पिकारखौ होनांगोन ना माइक्र'फन ना स्पिकार 7 नि हरलाय खोनादों ओइलै खुगायाव सोना ला खोनाबाय 7 नि हर खोनाबाय खोनादो 7 नि हरलाय ओइ नै खुगा खाथियाव लालाय ल' जालायबाय ओइ फाला सोना लाखा मिस्टार अमेगा दोङो मिस्टार अमेगाखौ गावनो आंबो गेलेफानि आइडि नाम्बार हर अनलाइन गेमिं BTS लानो हागोन आइडि लानो हागोन आइडि BTS what अमा दिनार चार्ज खालामबा मोनगोन माबा BTS खनसे खालाम मोनगोन दे चेनेलनि नामखौ अमा दिनार खालामबानो मोनो आइडि नांलाया नामखौ चार्ज खालामबानो मोनो I'm really sorry. हा बिलेक बे रेन्डम ना मामोन दे लास्टनिया बड' सरि बिलेक फुंखाखौ वाइफाइ लानो होदो माने होनो होदो हटस्पटआव मोजांसिन जामारो नेटा मबाइलखौ मायावबा दोनदों BGMI नामा 10 जिल BGMI नङा ब्र मबाइलखौ आवाज मुस्रि सायाव दोनबाय फैदो फिसा फैदोलै Marked a फिसा फैदो vehicle. आं रिस्टार्ट होगोन र' बायदि ओइ रिस्टार्ट होलै नोङो बायदि जाना लाखा अ ओरै जानो ला आंला दं इमान मोजां खोनायोमोनथ' दिनै जागोन दे नों मायो अके डाउनलोड खालामथ'वालै दिनजिल आं प्ले स्ट'राव फैबा डाइरेक्ट खालामगोन प्ले स्ट'रनिफ्रायसो लागोन आं टेप टुबलाय आं प्ले स्ट'राव हगारबासो लागोन आं ब्रिड्जआव दं खोमाथ' ब्रिड्जआव खालामबाबो आं एकाउन्ट ट्रान्सफार खालामा जानो नोंना जिमेलसो नङामोन जिमेल फेसबुक नङा फेसबुक नङा फेसबुकआव बेलेग आइडि दङ मोनसे सिजन 7 ट्रान्सफार खालामनो हाथ'नाय नङा होमबा नोङो हागोन गेम लागायनांगोन लिंक खालामगोन जिमेल दे हाया नामा ओहो हाथ'नाय नङा जिमेलजों बेखायनोथ' प्ले स्ट'रखौ नेगासिनो आं रख कुछ तो आया है मेरे नोटिफिकेशन ओके मोटेल भैया लाइव आई से
हायो ओके हायो आंनो बानायबाय हाबाबो बानाय आं ब्र दा बानायथ'आ Why everyone is black? बिलेग भुटान लायो माथोलै गेमाव बिलेग माने मा सासेबाबो लोगो मोनथारो आरो गेमाव सासेबाबो थाखाथारो आरो बिलेग बेया गोदोर माबामोन इयो मा इयो मा बुस्थु इयो क्लेन बिलेगा क्लेन नेर'लेक नेर'लेक Kopi dengan jangan cekin tuh kalian WhatsApp kiba iPad player ke tadi Gari Ormas or what? Zafka Thằng sự ấy câu Thằng là cái Yun Zakhabe Sing thằng I'm out. Need ammo. Kiha babu morilu babu dada morilung moy tit bon Jajab guna nayang ko Pilek kan mate kaya pilek nang pilek ko wala karakter do dress dengan oh Oreo langta kana Guza bhai aya Watch out. Micha ke nang kai sir bhai den night Ayo Ulta pick khala main Ulta pick kam rang re par Name care saya su are name care saya sa bro ये था हमारा स्कोर #10 Maban ini kenapa ada? Mansia sudah ini lagi nama Angso Geleyw selu guys nih. Fwido kini Ma kelas ke bon na Panai nang Sino Geleyw mana? room. Ano card bugia play. Ana to claim na level 1. Card bugia frank now. ano geru Tony Dah moro na kan. Tony भाई card dong ba nang khuli de ompre hapte. Bileg na dong ba bileg abu khuli khai ba. Bodwa Sondon room deng card giang now. Iya salah. Jenis zakan ini masih gak apa ini lah yang misalnya. Jenis zakan ini masih ya ini mana? Mayo. Pas tuh uang kan lama dari tuh. Oh. Angno bugia dam ma khalama. Bilik no bugia. gaya Tangan desa. gaya apa gaya kelas ya kan Niramis ini. Niramis. Oreo. Saya nomor what? Sondon no dong Miramar nama. ke dende Miramar ayu. Miramar Naigir goya mate. Deh. kone bootcamp karende ba bootcamp Pia mata da pia ne. Pia ro ID khelane. Dia ID khelane. Ang restart ini kan sih 1 second. Maba mana BTS ini ID khela. 575029. post kam nan screenshot lagande jangan mas 575029 Niramis dini mbak Niramis Tony भाई गैया Dodo गया dini
दे you on ready रिस्टार्ट खालामदो इयो disconnect जालायबाय माथो रिस्टार्ट खालामदो हो रिस्टार्टसो खालामदो इयो माबा उल्थासो नुजोब्बाय आंना मानसिफोरखौ अमा दिनारखौ इयन माइया माबा स्क्रिनशट लानि र' मोनबाय नामा दा मोनाखै टनि मोनाखै रुम कार्ड मोनाखै मानसि जागोन र' दा जागोन दसे थाथ'नि फेन जायोना जाया ओरै फेन जायो दा जागोन दसे थानि फेन लानो दसे आया गथ'फोरा हाल्ला खोन्थाफिनलाय आदा इदि होबायसो स्टार्ट होबाय Gosaba la gode muy senok kelwana. Oreo Pro solo. Oh, Hai be dawhai bare camper jagaw jade bal solo bate squad lugaw ji camper e mare kene gusi jay ini kita baru sana main itu konten sanane asa dok putih kemon tuh ada room camper gua Yusi dengan Yusi dong sama Yusi mayau lanah kan Yusi mayau hati Yusi tostanga 300 Yusi 50 murah 600 Yusi 110 Indian currency bener जाखायोना kebagian माबानायाव Indian currency खम जानायखाय एसे माबा खालामनानै आंनिबा आरो Finally saja. Hai sir. Pilek. Sir kan deh. Ayo, makan dah. Nanti rahasia daun deh. Oh. Rokok, rokok pola. Sir apa ngor balik? Mana? Roh, naik ni roh. It's a loot lagi. Pungka. Hai, pilih ni hai. Borok pungka. Ni mana tu? Pungka hai, net macam apa hai pilih ni? Aku ni. Kiba gompai su, lahe. Kau komen apa lagi? Oreo hinja siawno. nung ni kau dah nama ngai rok I'm out. Need ammo. Holy moly cobra. Tolpura saya sudah sering ya. Tolpura saya sudah. Apa? Mabia. Haha kala ya. Geleyw net moजां नङा नो. Ufaizubio super. Tuh. Hai tuh. Makannya udah ke? Barla bay. Warehouse. Ini udah nggak sih om? Bukan kita aja. Hai be.
Yon. Ang pungut tadi. Lawannya langsung berkubu deh. Oi, oke. Fitur bol. Nang tabeli sebentar. Tang deh. Ang deh. Ayah, ori mana he? Tower ke serjebnaंसिगोन र' tower ke raga जोंबाय नै फंसे Ang gaming bootcamp mana nih buka file. Oreo de kill made र' नाइन र' Oreo de kill खावजा जोबजागोन नोंसोरलाय Nih. क्या ही कैंपर साले कमीने हरामखोर Potong lagi depan. Moy. Mày bắt tay nó cứ bao nó ra khăn tay chân này cái. Sirke. Tak kali na mày bắt phân ada menang sini baku banyak. Helki dole. Oh, lawan ke. Helki deta dia. Iya, bandages আছে. Bandage দুনিয়ার আছে। Telo. Helki dole eta. I got supplies. Thank you bro. Tower dengan apa? Pun kamu di kacau tower dengan? Ang kacau. Friend nunggu mana net nama saya? Angnya setapan saya. Mark the location. Ang ini kalau jas nu kacau. Bayang nih. Tahun nih dah nih. Jadi mungkin korban Custom ya nama ada roh ini roh gimpul. Hey par lain apa dia menang cinggali? Mark the location. Terus ini Mark the location. M4 munda markam. Mokol lagi bak. Mokol naik, mokol lagi. Tuh, sampai bisa dia sih. Ziona power soya tel. Tel katal parayo. Real. Enemies ahead. Enemy dong pak. Sudah tuh, buka. Asal 6GB RAM danua, bibung ser 6GB wale. 3GB sih. I'm out. Need ammo. Form up on me. Dekhegin orang bibung ningserne ang 3GB mo 3GB mon Geleyw. Direct setting uthangna dekhen live dikham to ata. Watch out. Gari. Next second, Cino mau. Cino undang. Left भी वो भाई ओरियो भाई Geleyw Tinggal Wih Mau dong. Side đâu đứng ở khi mà sự
मजा touch दे मेरे को touch दे फैबाय इयुन कभार नियाव Watch out! इथिं नाय नेट फैगोन शान्ति कास्टम होआ नामा दा कार्ड गैयालै आंनाव राइटिं स्मोक होदो दे राइट थां इयुन राइट थांलाय अरे kan नेट नक जाबाय ना आरो बेखौ सासे दंमोन इयाव गाहायाव सासे नक खालामदोंमोनलै आं बेखौ बास थै मा थैबाय थायोब्रा कार्ड गैयालै गाइस आंनाव कार्ड गैया दे गेलेबाय था नोंसोर दसे उन्दुनि र' मार उन्दुनो ओंखारदो दे आयु जौस्रां स्किन और व्हाट हेल' ब्रादार जौस्रां कोरियानाव मोनलाबायोलै कोरियानसो नामा बे माहिया भिडिअ बानायना होलाय माथो इउटिउब मैयासो नुदों माहिर चैनल तो काली देखसू कोरिया मोनसेलै आवाजा थिग फैदों ना एबार दंसाबो मायाव ओंखारनो लालै बुटकेम्प बुम बाम खनाथिं ओंखारबोदों देख दिनै निरामिस गाइस निरामिस जेबो गैया दिनै हराव फै दिनै हराव बिसोरो हराव लाइभ फै बांसिनानो हरावसो फैयो मानसिफोरा कास्टमारदा सानाव गेलेनो नागिरा गरम नायनोसै Form up on me. हराव बेसांखिनिखौ हायो Okay. मोना होबानो जाबाय आरो 7टासोनिफ्राय हाबदे हाबादे आरो फुंखा दोननाय गैलालै कापड़ दोननाय गैला Let's go. फुंखा उन्दुयोनो ए नै गेम फ्रिज जाना होदों आंनिया बार पेरडेस खनायाव बारनो पेरदास फैदो Okay. आदा दा मोनायाव लाइभ खालामगोन नामा मोनायाव खालामसै दा कास्टम गैला गेम फ्रिज एसे कार्ड गैला दा गेम रेकर्ड फोरसो होदो रेकर्ड अन खालामनो नागिरदोंमोन गेम थाबथाना नैथिबाय आंथिं नोंसिनिथिं बारजोब्बाय आंथिं आनफल' खालामबाय मबासो मोनहैबाय I need a weapon. Help. Help. Pal auto pickup. Gescan. गावबाय हादो जनानै खनना होबाय हादो मिथिबायलै मानो हिलेना गदों Help. Hey फैबाय हाला Anta gescan kela mata
Mati cari pai wahi Mati rai rasta dekhe Duduk ki malai Restart siapa yang nak guys gimana? Om Namah Shivaya. Panore panot sanki saraka. OMA yang masuk ya? Halo? Ara. Restart dulu nang. Ini korasa akhirnya saya dulu. Keskinan siapa yang ke? Moru Roro. Nuru. Kau dan ini bam. Kau sana kau nak saya mesti beden. Roro. I got supplies. Kau gontra. I got supplies. Saya gila ni kau nak saya ini kau dan. Energi jenglan apa le? Geleyw batin siya. Okay, Orion ya idian jaga sini guys. I need a scope. Saya lagi. Wish. Spek dia tahu nukai. I got supplies. Lan apa itu na ya? Roro. Ma? Lepas tu saya dia ada apa yo? So watching off. Ionnya apa lah? Gaya. Orion ni muka saya cek cina kita family dah Ma? Mana? Orion profile lah. Iya, profile ini ada. Fancy boy. Ma baper text dong bahor le. Keras lah non tanah guys seremnya. Horor. Tent lanan tanah guys punya keras dia nak bisir. Camping kamnang. Kalau mau orang Oman Saya drop guldan. Ini wifi nana. Bye. Ha. Okay, Oman sudah kalau mau ada hasil. Nong tan gili. Well. Mudir filoi. Mak kata saya. Nunggu khosa. Mudir filoi. Mama mana lagi? Kalian ni sudah sana ni. Dui cinglah mau karen ni lagi sih. Hello. Jauh geran. Yang padang tu sekian yang nak berada. Hello sir. Hello. Reski dia dah. Salah. Tenje. Hello jauh geran. Hello. Kasih dia. Ini. Kena. कितने बार नहीं Good job.
Good job. I got Impressive. supplies. Oh, Excellent lana work. sih. Lapa. If I could actually do magic, I'd make all the bullets disappear. Except for mine. My own silly foot. I can make this gun talk! Wow. Healing also. Ha! Let's get this show on the road! Ang no dung ikut. Thank you. Gaya nama komsis nunggu baik grafik. If I could actually do magic, I'd make all the bullets disappear. Oh, hard na. Except for mine. Kumsika. Komsis siri lama ya. Lại chứ trong Geleyw bas. Bal enemy. Bal eta olio bhal lai na eta squad logot mar khake na mori na bal. Herin gilan. Ahe sun. Stream snipe kore OMA dinner or sobe. Earphone par gohang mabahang ka bete. Uma, Hmm. device mana ada dengan kadal. Device. Purpose. OMA dinner manche bustu nai na. Nai lai. 5K फिर जाबा से मिसबो मा बुस्तु Geleyw ada lazra la rafa la. Nai. हेट चला Oreo S. Oreo S. Oh lapa apa? Bootcamp. Bootcamp gila tidak ini Tuh, zero tang tuh. Thầy bật game màu đậm bật game màu Tua mày mà đá bóng vào bóng nước. bật game mà gì mày đi ra đây cả. Chết. Bóng cái run đấy hùa này đâu đâu. Đây asal là sữa nào là bật ini wale bootcamp lah biar nih. Agak sedikit tinggal banyak. Erengel ini bar erengel kele Let's go. Let's go. Watch out.
फैद' हिल खालामफै सासेल' हरो गारि फैदो खारबाय बोरो नुलानोखा लामा जाखारबाय र' वेदारा मोजां जाथो कर'ना थिफाय उननिफ्राय Form up on me. वेदारा सिनायालै बिदिबा ग्राफिक्सआव थानानै ग्रेननि ब्राइटनेस फाय जिर' ग्राफिक्सखौ माबादोंमोन ब्राइटनेस फुल खमायजोबदां गेमनि आयौ मालिक फै मानबाय फै M762 दों नों खोरि हरदो हेकार नामा इयो कारेक्ट नाय ए M762 दो हरदो बाल फाग्ला बोरै गावफैयो नायनि र' डेड रिप्लाय नायगोन आं बोरै गावखैयो नाय होद मोजां नाङाखैलै बेखौ बाल एक्जिट डेड रिप्लाय नायनो र' आं आंनाव गैया कार्ड एफ कलाव दं होननानै कलाव रावनाबो गैया कार्ड गैया फोर आंखौ बिराद लेथ्रा गावदोलै इयो बेरेल 4x इमान गोजाननिफ्राय उन्दुनानै गावदो थेवबो बोरै नुदो आंखो क्लियाराव र' ए दङनो माथो डेन्जार बर' ना मासे होनदों माथो दख'नानै इखो गिग खालामनानै लेंहरफिन टपआव थांनानै 7 लेननिखौ बायना लाखागोनसो ना बायनोबा नङा इना दों खोमा र' बिहारि जारिमिन नामा
Shopआव रिडिम नायनो र' सरि मायाव थायो ट्रेसार्सआव थायो नामा आयौ 500 500 UC एडभान्स 7 UC 7 7 बारल' इउज खालामनो हागोन इखो 7 days नि मोना मोना 7 डाइरेक्ट मोनखायोमोन 7 days नि मथा फैयो इखो माबासो 7 मोनो use ल'सो होयो आरपिअसो मोनो आरपि नासो 7 days नैबे 7 use 7 बार ना देखो आदा ना नोंना दङ होनदों माथो बेखौ किक खालामना लिंहरफिनलाय किक खालामना लिंहरफिन इखौ डेन्जार बर' ना मा बेनिया रुम दंनो आसियान दं माथो ओरै ओइ माबा खासे मासे लिंहरनो फायनो हेलौ गेलेनो আছে এখন বস কি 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 করবি হ্যাঁ রুম মানে কাস্টমার নাই নাই দিম সিদিম হুম ওকে বানাই দিও নাকি মই র বাল বেরত বেরত সাইকেল মই সিসিয়াত পয়সা খালা এই বুই সাইকেল হই Sudah pu, sudah kaliman kul maya gali balak. Hoi, hoi sudah puja. Kia lu jangan romalan nasta siap. Mau katkan balik deng deh. Mau grup ID masuk dia so. Tau invite kiri sudah. Friend nya di sun mulut, friend di kos potai deng roh. Oke. Bah. Dah. expected not expected only 5 now bootcamp
हेलौ गाइस हेलौ माइक अफनो आंना गाइस मानो मा जालायखो बोरो 23 guys. एबारलाय गाइस आदा आंनि फ्रेन्ड रिक्वेस्ट एक्सेप्ट खालाम दे हरना दोन आं खालामगोन टेनसन लानाङा आं खालामगोन थेंक इउ ब्र थेंक इउ रावखौ खोनाफिनबायनो थेंक इउ गाइस थेंक इउ उल्था उल्थिसो जाजोब्बाय आंना सरिलै नाइटबुट सरिलै नाइटबुट मा मिस्टार बिटिवाइ नाइटबुट दांजागोन बेटा मिस्टार बिटिवाइ नाइटबुटजों होजागोन नों बारा एला खेला नङा बियो नाइटबुटआ डेन्जारलै दावराव गैलाला नामा दा मासेफोरानो गैया माथो 30 जाबानो होगोन आं दे साब्रै लिहरबावदो साब्रैल' लिहरबावदो जास्टिन बिबारखौ जास्टिन बिबारा बोरो वेर इज जास्टिन बिबार ओइया जास्टिन बिबारा गाइस डेन्जार थार जोंना जास्टिन बिबारा लांटालाय जास्टिन बिबार ब्र दे आरो सानै होनोसै स्टार होनोसै आं र' बुंना फैनि र' गाइस थाथ' बार'ता 10 स्टार्ट खालामगोन गाइस 12ता 10 स्टार्ट खालामगोन आं स्पेक्टेटआव थांनांगोन ना गेलेनांगो गाइस बुंलाय खनसे आदा प्रानजित गेमिं वाइटिखौ एक्सेप्ट खालाम आदा अके प्रानजित गेमिं वाइटि नायनि नै प्रानजित गेमिं वाइटि नै ला प्रानजित भाइ नै नायदो एक्सेप्ट खालामबाय आं बाप स्वर्ग गया है तेरी माँ तेरा बाप स्वर्ग गया है तेरी माँ नाइटबुटआ डेन्जारलै मिस्टार पिटिवाइ एदावना लानाङा 12-10 होयोनो माबाया डेन्जार बर'आ रुम खुलिग्राया 12-10 स्टार्ट होयोनो
बेसेबां जाबा होगोन माबा 30 जाबानो होगोन 30 बिबुंसार 30 जाबानो होगोन 30 only 30 BGMI डाउनलड खालामनो रोङाखैबा चेनेलाव थांना नाय आं रोंगो ब्र आं माबाया दानो खालामथ'आ मा अमा खोमाखौबो बानायदो अमा खोमा र' माबा जोहोलाव रेन आं दानो डाउनलड खालामथ'आलै ब्र दानो डाउनलड खालामथ'आ आं अमा खोमा बोरो अमा खोमाया बोरो अमा लानजाय अमा खोमाइस फैयाखै ब्र माबा रिक्वेस्ट फैयाखै फैदों नै अमा खोमा खालामबाय BGMI ट्रेन्सफार खालामदोलै खालामगोन गेलेनो मोनला माथो होमबा आं र' खालामगोन बेलेग एकाउन्टजों फैयो दा मानो थाब खालामना लासै नोंसोर प्ले स्ट'राव फायनो हो मोजाङै लान्च जानो हो गेमखौ BGMI आवथ' आरो धामाका जासिगोन धामाका 12 स्टार्ट होयोनो जोंना माबाया धामाका जागोन माबायाव BGMI आव खनसे हरबावलाय आदा आइडि पासखौ र' बुंनि र' जास्टिन बिबारखौ मानो बानायाखै आदा जास्टिन बिबाराबो हरदो नामा जास्टिन बिबार किधर है तू ब्रो जास्टिन बिबार फुल जाबाय आंना फ्रेन्डानो फुल जाबाय गाइस र' आं डिलिट खालामना फैनि सोरखौबा जोना हरनोसै आं नैबे गेलेला नैबेबो गेलेला अके जास्टिन बिबार ब्रो नोंनिखौ एक्सेप्ट खालामसै आं जास्टिन बिबार नैला जास्टिन बिबार खामबाय ब्र खामबाय ओइनै स्टार्ट होबाय फाग्लासो गाइस लेट जाबाय नोंसोरना जाय हाबनो मोनदिया लेट जाबाय Wi-Fi or what? Wi-Fi lah nan. Hotspot. Hotspot. Ya. Thank you, welcome. Bukan nangserke, नै lah संजागोन आंदो मानसिया माथो लासननिबो गैया आंना नेट माबा लां स्टार्ट होना होबाय दसेनो आं माबायाव हरदोंमोन इसोरनि ग्रुपआव मबाइल लाना थाबाय दे आंना मबाइल लाना थाबाय फल' खालामामोन नों बारस'नो हानाय नंला Yo. नङा एबारनो हानाय नङा ना फैबासो मा जालायखो मिथिया नांथाबाय माने नांथाबाय बेना जायोमोन बेबायदि कारबासा डाइरेक्ट मबाइल माबा खालामनांगोन आंना जाला दाना आरो गैला जोंल'सै माथो
फैबाय बारदैयाव सासे बारदैनि सिंगोल डेन्जार बर' थैबाय रुम मालिका साला आं नायबानो हामगौमोनदां इयाव ना मा जालायखोलै फैदो नामा आयौ इयाव गैया सासेबो होद साला मा थिखांनो थाङोलै I need a weapon. सेबारनि ज'फोराव जि बरिया ओंखारगौमोन मानसिफोरा गारि लाना थांसै बाल गावलायनोसै DP मिल गया रे दे लुटिनानै खारनोसै इयावना दाबो फैलालै माबा जाबाय नामा इनिया फरबास नङा इनिया ना सन्ट्रासो Nusantara ओइ पिंआ मा थांना होदोलै जोंनि जनखौ नाया माने What is this behavior bro जों मायाव मा ब्रा वाइफाइआनो स्टेबलानो जों मायाव दंफायो नाया माने आया गान गंसेबो गैया आंनिया আমি ক'ত আছো থানা অলপ জোন ক'ত আছে M4 or what बारसे मोनाखैलै बाल मोनबायलै M4 गंसे बुजिसो मोनलाबायदो मा एनिमि नामा नङा अ लाबायलै जा नांला आंनो Dion hello गैला रिस्टार्ट खालामखानांगौ ओरैया फैफिनखाया फैबाय इयो आवाज खोनाया आवाजजोंसो रिस्टार्ट होनांगोन जोंसो खोनानाय नङा दे रिस्टार्ट हो होमबासो खोनागोन सोर जोंसो होनांगोन रिस्टार्ट होमबासो खोनागोन कास्टमाव इदिनो मानो खोनाया र मैं रिस्टार्ट दियो र मोये मोरलू तोय मोरली तू रूम मालिके मोरली तोय আৰু আছে না নাই रूम कार्ड নাই বা লোকটি হ'ব দে হ'ব বিজিএমত গোটাই সোমাই দিছে মানুহকেইটা ক'ত আহিব गाड़ी आन गाड़ी को मुझे नॉलेज वन जाओ वाला
गारिद खुमायगिनि करिम रिस्टार्ट रुम जाला नामा मानसिफोरानो फैया बोरै रुम बानायनो ब्र मानसिफोरानो रावबो गैया नि जना एथ' गिदिर 17 ल'सै रुम जागासिनो बेनो रुम आंबो गेलेफाबाय माबा मायो नामा अनु बर' रुम जागासिनो आंबो गेलेदो रुमाव Wait. Okay. Search for vehicles. Marked a vehicle. Bro जों नेदोंमोन one team ओके लेट जाबाय दे बानायफिनगोन दे होमबा प्र रुम जाला नामा तरुन बानायबावगोन दे गेलेयोबा नोंसोर बानायबावगोन Search for vehicles. बानायबावगोन गाइस रेडि गेलेयो दसेनि थ'दो नै 16 ल'खासै ओके ब्रो ओके तरुन गेमिं नायनो हाया ब्रो आंबो गेलेदो नै आंबो गेलेदो Form up on me. Okay. सिरि जाजोब्बाय माथो गंसे गारि गैया केल रुम गेलेदो नामा रुम गेलेदो माबा फोथाय रुमसो गेलेदो हायगोन ओंखारगासिनो दसे नेथ' 13 ल'खासो नै दसे नेथ' स्कुल एपार्टमेन्ट र नै फाग्ला Excellent work. ओके ब्रो ओके नेथ' दसे नेथ' Watch out. Hey. Audio, salah.
Bro, school apartment or 2 squad dong. Oke, turun school apartment. Okay. School थांगासिनो school जाय जों गावलायनोसै school. Head towards the mark. Come to me! Berani bro. Ayo. Form up on me. Ay, John ka daw ulap dia. Help! Seltarau failaनो oke. नै यावबो सासे दङ नै सोरबा फाइट लानो. Form up on me. Okay. Form up on me. Form up on me. Fwido. अरे और जो फिर Beku nanggu ada beku nanggu roro. Beku kau nanggu nang lalas kau kau ini. Tangsi center. Head towards the mark. I'm out. Need ammo. Lutinayaw mo sang tarmate nang bu.
आखाया स्पिडलै फोथाय आखाया स्पिड थाराग्लाबो Watch out! आखाया स्पिड थारलै फोथाय फोथाय Fwido होलायनोसै होनसै थांदो थांदो आंमोन माने Help! fuel खत्म I'm out. Need ammo. Bingung ada ha bingung ada bingungan nama kau sana Mayo dengar Watch out. Kata Watch out! bingung sama nambah Watch out! Watch out! Zone bro killer Zone bro killer Sekolah harsing squad lagai dengan nusir ke like camper dan nak sih Watch out! bingung kau sampai bingung angde oke dia benua kau pindah kan next Marked a vehicle. kau pindah kan angkat bingung kau pindah kan bingung next Morning bro, Astral Whitey. Astral Whitey na, Astral Whitey. Si belai. Si buru hari ni. One shout out please, Astral. Shout out to you bro. Astral shout out.
You bro always support Jai बर' हारिनि Bro, my dream is to play with you. Okay, bro. Friend request भेज देना खेलेंगे एक साथ खेलेंगे bro as well. एबार टारगेटआ नोंसोरनि स्क्वाड 1v4 Come to me. Okay, गावनाङा दा जोंखो प्रिमा पट्टी नोंसोरसो नामा दे ओंखारद' थाब ओंखारद' माथिं दोङो दे गावलाया दे बुलायगोन सौलायगोन फै सौलायगोन जितमनि बरा नायसंमारना टेंग' होलायनो I love your vlogs thank you bro नोंसिनि खाथियावनो बोरो दे ओंखारद' आं ओंखारबाय नै गावनो मोना खिन्थु बारलाबायबाय नै आं गावनो मोना आलुआव नै बारलागासिनो आं नायहर येसनायाव दं येसना जाबावगोन नामा मुलुगफोराव जाबावगोन जायनाव रुम कार्ड दङ बानायबानो जाबाय येसनायावलाय बोरै थानो दा माबाया जनावनि इयाव फैद' नै बारलागासिनो आं इयाव फैद' बारलागासिनो आं OMA dinner amigo Geleyw okay shall be ever next जाबावगोन नामा जाबावगोन नै बारलागासिनो नै फाग्लाफोर गावनाङा No. अरे गावनाङा होनबाय सरि ब्र बिसोरना माइक ग्लिच खोनायाखै सरि ब्र सरि माइक ग्लिचलै बिसोरो गावबाय टनि भाइ सरि गावबाय बिसोर आं गरसेबो गावाखै गावनाङामोन फाग्ला खोनायाखैना नोंसोरनि आवाजखौ आरो आं गावाखै गावनामोन बिसोरो सुट खालामाखै इसोर गावगासिनो माथो न' होनगासिनो आं गावाखै नै सासे गावदो बारल'ना थांबाय थादोंमोन लास्टनिया गावाखैमोन लास्टनिखौ ओमफ्राय आं आरो लाखिस्लाबनो हादिया गावबाय थानायाव नङा आं गोजानाव दंमोन ना स्कप इन खालामदों आङो ओमफ्राय डाइरेक्ट गावदो उनावसो बारनायखौ नटिस खालामदों हेल' थगायनानै गावबायलै ब्र माइक ग्लिचमोनलै बिसोरना खोनायाखैमोन बिसोर नै बिसोरनो गावदो अरिअ दे कार्ड दङ बानाय दे माबा ट्रानजिट गेमिं गेलेला दे 11% ल'सै आं 11 मानसियानो गैया आरो दे
मानसियानो जाया आरो डेन्जार ब्र' माथो फार्स्टनिया गावग्रोदोंमोन खोमा माथो दे होबावदो आदा गोबावनोसो होबाय नै हराव बेलासे मानसि जायो दे दा जाया 70-60 जनसो थाबाथायसो हिट नाङो मानसि कियै 30 जनसो जाया र' बिदि मोनसे थांसै खोनादों बिदि मोनसे होलाय बुं कार्ड दङ Hey, warrior, boy, I'm on cut now. Hey, Salah, this is my most of the way. Come and go, Castle. Dah nunggu ni ang. Saya mic glitch ke jale, babu. कार्ड दङ नामा नोंनाव Ada, जोंनाबो एकदमबारे आंना कार्ड दंमोन बानायनांगौ हाबोनो माथो मानसिफोरा खोनासं दा मानसि जाखाया ओरैबाबो दा बेलासिहाय फै लाइफआव फैबा होबानो जाबाय मोना मानसिबो जागोन बेलासि बायोलै आं दे होमबालाय ओरैनो गेले लाइभ फैनो बायो आं बेलासि मानो गेलेबाबो होनो हायो गेलेनानै लाइभ होआबा माबा कास्टम होआबाबो जायोब्रा एबार जासिगोन मानसिया र' एबार जासिगोन मानसिया खनसे एबार जासिगोन बानायनायनि उनाव प्रेजेन्टआनो जाया इमान गोबाव नङा दिनै ओरै जादों इमान गोबाव दे नायनांगौ सानाव जायो बिदि सानाव गेलेबा मानसि लोंहैनांगौना ओंखायनो बेलासे आरो हराव गैया फोथाय माने सानाव बांसिनानो खामानि मावोना This is very important. प्रेमापट्टि जालानो माथो नै कार्डानो गैलानो होदो कास्टम होदो माने लास्ट लागै 30 फोर जाहैबाय निबिफोरा कार्ड इल्ले गाइस कार्ड इल्ले आं दाहाय लाइभ फैसुलाय बेलासे फै दे जोंबो बेकार मा खालामनो मा मागोन जायोबा लरियाव जानो आंथ' बया खुसि दिनै केला एगजामानो जालानो जोंनिया केनसेल लागिदो सेकेन्ड इयारनिया दे दायो फै लाइभआव दे फार्स्ट गैला दे प्रेमापट्टि हेलो ट्रान्जिट ब्रो बुं हेल' जोंखौ गावनामोन ना जों गावालासिनो थांलायबायमोन माइक ग्लिचमोनलै ब्र' बिसोरना लोगोफोरना माइक ग्लिचमोन कास्टमला नामा ओमफ्राय कास्टमला देबा जाला मानसि गैयाना मानसि फैयाखै जानाय नंला दे होमबा दे लाबि होदो एरेंगेल हो मा होनो एरेंगेल জিতুমণি ব্রো কিবা কার্ডও নাই আমার ইভিনিংত আহিম দে যদি খেলে ইভিনিংত কাস্টম বনাই দিম যদি খেলে
खोथिया प्लेन बाल माथि थांदो नायमोन खोनादों हेलौ खोनादों बे रूम नेखला निकी रूम गैला नाय ब्र किबा कार्ड नाय मिस्टार रबिया हेलौ ब्रादार मायाव बारथावना दे सागेयानो फालतु लांदोलै आं होला मार्क सार ओके ब्रो ओके इभिनिंग आउट खेलिम दे इभिनिंग आउट बनाय दिम मैं कस्टम हाइड्रा जितु होयना नहय जितु मनि हाइड्रा जितु निकी Someone has been here. Help! Come to me! Khartia plan. Sampai saya Khartia plan. OMA Dina. Gumsar mana apa tangde mate? Ser tangde, segam. Segaman. Ya, grup abung guys ini man. Oh, Sunday sendiri mate. Sunday sih nak kiman? Aneh? Sunday tangganan nak kiman? Sunday. Oh. Wah. Sunday sih nabi jenteng gesodeng. Oh. Sunday cobra nih sih berarti, tingna. Tangnagan invite kalam deh. Kali Sunday by the one. Kali ini ki? Boy na no hoy. Kali. Boy dun. Kali. Aw. Oi maza ke? Fima khoro. Mobile. Maza ke bisnya? Mai ko kam tanawa. Hey real ini mide. Ada nang mobile ama mobile. Ang na mobile la bro. Red Phone 11. Redmi Note 7 sile. Kita lari. Kidan kintu lagen ro. Isbo. 13 Pro Max ahay bas lagen. Pro Max. Channel nanti le lang na. Beri itu muzang ro. Beri itu muzang zayi nang nahan ba. Mabew nai ang moनसे भिडिअ gardaman na. Bew nai मोनथिगोन माबायदि मोजां जायो. दाखालै भिडिअ मोनसे हगारदों नाय. Indian version use खालामबा बेन जानो हानाय. बेनथ'लै गिगासिनो आं. Danger speak खालामदों. नैबेखो दा जोंनिया बेन जाजोबा सेस माथो. जानाय नङा खोमालै. माबा खालामो दा आं खिन्थु आं ओइ मोनसेखौसो होना नायग्रोगोन एकाउन्टखौ. Redmi Note 7 बेसेबांमोन 660 मोनदों 660 Snapdragon
660 Snapdragon 660 masih recharge belum Oreo net गाज्रि ना glitch 665 बावसो आंना बेयावनो आं स्टाइल आंबो र' बानायगोन आंबो र' बानायबो र' मा मबाइल नोंना पिं मोजां नङालै ओके स्टेबोला नङा नायाव दङ सासेयाबो कुल नैनि न'आवनो दङ सासेनाबो नेट गाज्रि जालालै जिअ नेटा लाइन फैलायबाय दासो सासेयाबो कुल जाहरलायदों नै Redmi Note 8 नि मोनगोन दे ब्र आं जि बुस्थुनि भिडिअ बानायदो बेखौ मोनगोन दे नायहैबानो जाबाय ओइ गाबोन सिलिथ' मा लुटिबाय थादो सि फुड जादोंमोनलै उदैया आयौ मा जाखो अक्ट'पास नामा नहीं बताऊंगा लॉबस्टर Let's go. लॉबस्टर ओइ पेन थांनांगोनलै नोंसानाव लॉबस्टर बा अक्ट'पास जानो गोसो अक्ट'पास ना मा होनो बेखौ सी फुडनि जानाया Oi. M4 dong, M4. M4 China. Terus juga tuh. Watch out! Tunggu mah. Oh. Octopus गिदिरा दाबो बेरबायलै बेनोथ' जानांगौ फाग्ला माबाया लाबोनायावसो मोनजादों आं एमपिया दाजे माबा जादों स्पिकार बिश्वजित दयमारि दालिनिफ्राय लाबोदोंमोन मालाय मा जाखो आलु जब अक्ट'पास नामा नङा माबा संदोंमोनलै माबा सबायजों ओइ नै थाव होदो सबाय नङा गावलि र' ओंखारना नै दंबावो Ayo. Ayo. Unaw. Ay, opi. Gursigaw nga sabi na. Gursigaw na nilang, wey. Nabing kali. Jamba manus. I got supplies. Wah, karena dia yang Cek semua nih. Grenade landrang wabis tas ya. Doi lah ada benang. Itu lah nanggo wala. Doi lah ada men. Custom. Hey. BGMI download ke nama. Hit wakili. Apa? Minggu fai. Minggu bro. Ini misal sana ini bego punang gue. Ang hit wakili. Kurang live hit sih. Ang tak. Naik gasnya.
होदो प्र स्टार्ट खालामदो होलाबायनांगोन लाइभ मोदाननानै नुवाखै आं मोदान ना बाहेराव नों होबाय नामा माबाया मिंगहाया आं खिन्थु दानो होथ'वालै ओइ Level bawa bagi je sini. Aneh lo be. Cina aku beri aja balik, cuma aku beri aja balik. Cuma. Patta mendiang. Itingbu. Kau dah gerung mulai sih. Naikkan ya, apa mansura? Naikkan deh bro, mana jen? Naikkan mana jen? Naik kayu bebe. Buat game kan? Game. Nah, iranggal kono na. Iranggal kono. Ang bayi 5 bu. Okay. Nah, istri sih bajeng. Bagi sekilan apa? Kita sih terlalu nafi deh. Level 3 बार लाओ तो बेबे तेरेगा वो की बच्चे सर बनते हैं बाग यहाँ ना डेमेज से बैठा है किले ना नेकों खाना नेवर बुरा है ना गाना कौन खाने के ये दौड़ता थिंग स्प्रे ना ने ज़्यादा देगा दौड़ता थिंग तो ज़्यादा है दौड़ता मन्ने मावा थिंग किट aku bergerak किट ज़्यादा है ऊंची मुझे जाना है भाई दुनिया Roma net jeng live deng mobile net nih mobile data internet mana jana apa I need a weapon. bayon barbar haidla thila bay impre Zakir Horor rabu gil dia na apa? Okay. Apa? Room card dengan sana. Horor rabu gil dia. Gila guys, itu sekilas berarti gila bisa dulu. Ambu gil dia. Room card Geleyw horor. Sekilas berarti gila bisa dan. Bawa pungo. Pen apa gaya? Anak bilik anak tu mulai. Rasa bilik konten घर में बैंक की बात पूरी तुम जूजी ज़्यादा तरह बनी हो ayu ini nama Leo tani singap dum rai ini mi right betul help I need a weapon. help la help tu pen kopi tu ni yếu đừng
साइकेलाव खैजन सानैल' साथाम गावबाय आं गुरु खासेल M16 ला नांगौबा दङ न नांगौ र सासेया थैबाय नैनियाव उदगान जलमनिबो UMP खौ लानो अट'गान खौ फाय बुलि दं नामा I got supplies. मेगबो दं बरियालै आयु अ माबायावमोन कन्टेनार दंमोन ओइ नैनि सिगाङाव नाइस नै सासे नै Watch out. बरिया हाया फैनाया इसोर अच्छा लगा रे उन्दुना दं नामा गुबुनथिं बर्ड नामालै रिभाइभ होगोन इयो थैबाय फैद' अके र' आं चार्ज होनि ओइ रियेल सोबुना Watch out. नोंजो जोंहा बैथिं अके फैना हारसिं जाबाय नै दं गथाय बायरासो दं बारसिनदोलै इखो क्लाउन सरकार नामालै अफिसाव थांसै I got supplies. नालगे SMG ल'सो दंबाय मैं लेवल 1 निकल क्या ना हो रहा पागले Wait, नुवाखैलै माथो नुबाय 58 मिस Asphal YT 58 means like or what आंनो माबा मोनसे हरलै बिजि आनांगौ गैया न माने हेल्थ किट नै दिरिं दङ बेन्डेज दंलाबायो जागोन आयु फाइट जाबायमोन I got supplies. थु सिगाङाव थु साजो थु कान्ना जायगा ना फाइट नांगासिनो बिसोरो स्प्रे हर नुवाखै नों नुवाखै आं खिन्थु आं नुवाखै नै आरे खर' सायावसो खारजोब्बाय नै Watch out. ओइ गावहरदों नियाव Watch out. टावारावबो दं नामा बेन टावाराव गैया नुवाखै दे थान बानाय इथिंबो फायर जाथारमोन ओइ थिसां खेबाय खोमालै टावारनिया Marked a location. ओइ दङ ओइ राइट Marked a location. इथि थांजायालै इथि थाङो Watch out. आथिनांगोन नै इथि फै कन्टेनारथिं क्लियार Marked a खालामलां location. इथिं हायालै अपेन गोजा Watch out. कन्टेनारावबो दङ सासे
Watch out! Yaw dong niyo. Watch out! Thu, có đây. Không mà được không? Hay. Hay. Ui, đang thả được một lần. Đi vô con nào đấy. I'm out. Need ammo. Seven noong number computer 38. Làm cái năng Cứ lấy sơn là năng. Siêu đông bộ bên. Enemy. I got supplies. 3x carbation. Ayo nè, apa coba deh kita. Đấy, hay vậy lắm. Ini. Ayo ni. Angkat dang. Tamawar. Unting febe. Cover. Salah DBS kelana yang. Cover. Maka bos. TV. Oke. DBS. Ada mari nih, da epa moजां जायगायावनो मैदेर एसे दं, फबनायसो दं, मैदेर फबनायसो दं. माने? बुजियासैलै, ब्र' मा मैदेर फबनाय? Ayo जेबो गैला. दंबावोसो नामा सिगां? थानो हागौलै, बुंजाया. उननिजों जाजाजोबसिगौ नोंसोरो. Kangse rada mana itu? Cinta kau sih bang. Kabar bolte. Gaza. DBS larane gaza itu. थांसै. मिस्टार बिटिवाय बुजियाखै नोंनि बुंनायखौ. र' गेलेला नामा? गेलेगासिनोलै. कास्टम जाथ'ला. Berlay menungguin mereka udah bener. फोथायना माइगा मार हिट गाबगासिनो. सलायलै. ब्र' नों थाम्बनेलखौ मोजां बानायो. आं बानायाखै ब्र' नै र' खोन्थानि आं सोर बानायदो. नैबे बानायदो दै. होद थांबाय सिङाव. अरिअ'आ बानायदो अरिअ'. नै नाम्बार 1आ. नाम्बार 1आ बानायदो थाम्बनेलखौ. Ini red kok माथो. मालदार दं नामा? मालदार दङ. कब्रा फैलायबाय माबा गोदाय. मालदार दं नामा नै? मालदार दं फोथाय दं. मैदेर फबनायसो नोंसिना न'आ ओंखायनो नेटआ मोजां होनदों. अ आच्छा मैदेर फबनायबा मोजां जायो नामा नेटआ? दिनैसो खोनाबायलै. आयौ मैदेर फबनाय. अमाया गुन्दै मोनजायाखै इथिं. पचिंकी बेन्डेज मोनब्रै ल'खासै जेबो गैया.
Ringबो गैया पेनकिलारबो गैया I got supplies. Ron gamer मा device Redmi Note 7 Pro room नामा दा room नङालै bro room नङा मानसि जायाखै गावसोरा गेलेनो फैयाखै दहाय I got supplies. बेखायनो room दोनथ'बाय I got supplies. महारानिया माबा ग्रासलेन्ड थांदोनो ग्रासलेन्ड Langsung गेलेनो बाबाय मानसिफोरा थांसै गावलायनि बागियाव फै माबा दङलाय सलाय पेनकिलार फारसे माबा ड्रिंक नेक्स्टआव गेलेहैयो रुम I got supplies. पेनकिलार करबाय सलायलै Let's go. नेक्स्टआव गेलेनोसै रुम द नेक्स्टआव गेलेनोसै रुम द नेक्स्ट जानाय नङालै ब्र कार्डबो गैला Start gila. Last match sana tuh. कार्डबो गैला जोंना Besang dong masuk ke Nasar. 19 Follow lo sih. हायाव ini पाउडार गोजा एकदम हाल्ला हा ओंखाम जाहैनोसै दा ओंखाम जानो र' एकदम लेथ्रा खालामजोब्बाय इसोर बिसिनायावबो बारखोबाय थायो ayo natural itu tangan dong आंनाव दं रुम गेलेथ'ला दे ब्र गाबोन बानायगोन दे गाबोन नङा दाहाय मोनायाव itu kare ujar galan ait nang leg duan bisa kau nak kau nak ini meja kau nak bisa salah istri mana tahu Bengda sebesar nggak itu? iman tahu istri itu istri tarar bagi lan yang kau nak tahu apa istri tari buat istri taruh mayu dong lebih bisa oleh istang bag dengan Ibrahim tu pernah spray wajah dia oleh Oreo Yona naik ke sini itu dia nongol sama lagi Geleyw ada stingren sama मोनायाव 7टासोनिफ्राय होनसै फैबानो लेग मार दे दे माबा खाथियाव दं नालाय नै थानो हागोनलै लेग मार दे वा ना pulau pulau mana itu hospital dia yuk hospital lagi ya iya drop mana dulu tahu bukan sekali aja ang depan ini koi harsing karena nafis salah Oreo ke oleh Oreo nani mana bujahli Panzer yon nama hit yon मा खालामफैनाय बे हारसिं
Oi. Gaरि गावफोर नामा नोंसोरनि? नागिरदोलै थानांलायो। नागिरदों दा। इथिंनिफ्राय फैदो रज'निफ्राय फैदो रज'थिंनिफ्राय फैगोन। Ambil nomor urut रज'बा shooting range fay. Hey, garis video. Sama. Biar diam. Iya. Nunggu. Biar diam dia. Aku tunggu saya baru. Kau bila cerga. Yes. Apa mamre thalang kai jero. Biar diam dia. Beroलै दाना खामानि गैया. Ini ada kalau mau biar dia meh itu. Bode. Hati kali. Leg जाबाय. Gimana rekha dia no. Enemies ahead. Hah? Keren lando pon. Form up on me. Hey. Enggak apa le? Apa? Bang tang. न'आवबो दोङो सैमाफोरा. Anak naik saldo mana letra be? Malam punya nih yuk. Unifnya kau berangkat. Aneh lo sih. Unifnya kau berangkat. थांदो. Revive deh. आंनि खाथियाव नै. Watch out. नेटवर्क आंनि मार्कआव नेटवर्क डाइरेक्ट. Watch out. Hah? एग्जिट थुनै थांबाय. दे नायगासिनो दे थेवबो. Ayah, जाजाबाय माथो. masih di gibra gede ini. जाजाबायलै. अरिजिआ जिजाबाय. Harus dan gaya baljab. Unifnya kau dulu ya. Ayo manusia besar. आंखौ सानिफ्राय गदो आरो. Tani lo kudu menang. Saja wana cepet. नुला नै आं माबाखौनो एग्जिट थुफ्लांबाय. सोरबा खारगासिनो नामबो गैया दा फोथायना माबा एमके लानाया सोर? राम नाम साइते किल्ला बा Oreo deh bye. Oh, 10% lo sih. Deh. Salah. Sasone band.